माने जेसेबां केडार दङ केडारफोरनो साखरि होजोबनांगौमोन साखरिनि थाखाय लिरखानाय प्रभिजनानो दंखायोमोन बिथांमोननि जेनेखि सुक्ति बे सुक्तियाव किन्तु बिथांमोना रावबो जेबो सुबिदाखौ मोनाखिसै जोंनि जितु पावार बे पावारखौ दिनै बिथांमोना लांनायाव दिनै बिथांमोनखौ बिखाप होनानै बुंनाय नुवाखै बुंदोंमोन जे जेसेबां जेलाव थानाय जोबथे जानानै दङ एनडिएफबि बिथांमोनखौ रिहा खालामजोबगोन गोसोखौ गोजोननाय मोनदों दिनै जितु साननानै नायोब्ला जितु जोंनि बिटिसिनि कारेन्ट रुलिं पार्टी इउपिपिएल आरो बिजेपि लोगोसे प्रमोद बर'जों दैदेनजानाय जितु इउपिपिएल सरकार दिनै बिथांमोना जितु लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो गोनांमोन रायजो राजाफोरनि आरो समाज लुखांनायनि खामानि मावनांगौमोन दिनै बेखौ जोङो नुनो मोनाखै दिनै आरो जोंनि बिटिसिआव जितु इलेक्सनफोर जालांदों बे इलेक्सनखौ दबथायनायनि दिनै बिथांमोना फंसेबो बेबायदिनो बिखापफोर दोननानै बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनाखै जोंनि जितु पावार बे पावारखौ दिनै बिथांमोना लांनायाव दिनै बिथांमोनखौ बिखापफोर दोननानै बुंनाय नुवाखै बेखायनो दिनै जोङो ओंखारबोदों आरो जोङो बेखौ जोङो मिथियो दि जुदि इउपिपिएल सरकारा जोंनि जितु बिटिसिनि इयुननि जोलैनि थाखाय एबा फिउचारनि थाखाय दिनै बिथांमोना अननाय आरो साननाय दङमोनब्ला दिनै बिथांमोना किसुमान खामानिखौ समाधान खालामनो हागौमोन नाथाय दिनै जोङो लाइमोन हिसाबै जोङो बेखौ नुनो मोनाखै बेखौनो आङो खावलायदों जितु जोङो दायो ओंखारबोदों इउपिपिएल सरकारखौ सरकारनिफ्राय बोखारनानै जोङो बिपिएफ सरकारखौ आखौबा सरकाराव लाबोफिननांगौ आङो एक्टिभ मेम्बारमोन आङो इउपिपिएलनि आङो जि ग्रुप लिडारमोन जोंनि एरियानि थिग बेबायदिनो जोङो खामानिखौ मावबाय थादोंमोन खिन्थु बेबायदि सापर्ट मोनैयाव जोङो दायो बिपिएफनि पार्टियाव जइन जाफैदों बांनायनिफ्राय बांबोनायनि खारनानो जाहैबाय इउपिपिएलनि फेइलार इउपिपिएलआ जि एसुरेन्सनिसो होदोंमोन बे एसुरेन्सखौ मोनसेबो मावनो हायाखिसै जि खोथा होदोंमोन बे खामानि मोनसेबो बिसोर मावनो हायाखै जायनि खारनाव दिनै गासै जनसाधारना मिन्थिजोब्बाय जे इउपिपिएलनि नेता प्रमोद बर'नि दैदेननायाव जायफोर नेताफोर दङ बिथांमोननि खोथा बुंनाया गासिबो भुवा गासिबो नंखाय ओंखायनो बिदि नंखाय दोलोआव थानानै मा लाब दा बिथांमोना ओंखायनो सामफ्रामबो जेरावनो मेल मिटिं खालामो लोब लोब जोंनि दोलावहाय जगदान खालामफैयो दिनैबो बेसेबांबा बुरजा जगदान खालामना दोनबायना बे रोखोमनि प्रत्येकता मिटिङावनो जोंजों जगदान खालामफैगासिनो दङ बेनो बे जोंनि थाखाय बिराद मोजां शुभ लक्षण आरोखि गोदान आफाद जोनोम मोनबावबाय माने राजखान्थि दोलो जायखौ आइजो माहारियानो दैदेनदों नोंथांमोननि दोलोआवनो दंमोन बिथां अनजलि दैमारिया नोंथांमोननिफ्राय गाना थांनायनि गुबै थांखिया मा आरो बिथाङा जितु गोदान राजखान्थि आफाद बिथांमोनखौ मा होननानै बुंगोन अनजलि दैमारियाथ' जोंनिनो सासे नेहाथारिमोन गोबां नेहाथारिनि गेजेराव सासेमोन बिथाङा गोबाव सम जोंजोंनो खामानि मावबोदों नाथाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोनानो सानना नाय जे जिखुनु गोदान आबिष्कारा मानि थाखाय जायो माबा मोनसे अभाब जेला अभाब थायो अभाबखौ जेला फिल खालामो होनबासोना मोनसे गोदान बुस्थुआ आबिष्कार जायो दा बिथांमोननावबो माबा मोनसे अभाब जादों एनडिएफबि स्पेसियेलि एनडिएफबिफ्रा बिसोरखौ लानानैनो नैबे थामथि सुक्ति जादोंमोन प्रमोद बर'नि दैदेननायाव बिथांमोना सुक्तियाव बुंदोंमोन जे जेसेबां जेलाव थानाय जोबथे जानानै दङ एनडिएफबि बिथांमोनखौ रिहा खालामजोबगोन रेहाय होजोबनांगौमोन किन्तु बे जायाखिसै आरो बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौमोन बे जायाखिसै आरो बिथांमोननो माने जेसेबां केडार दङ केडारफोरनो साखरि होजोबनांगौमोन साखरिनि थाखाय लिरखानाय प्रभिजनानो दंखायोमोन बिथांमोननि जेनेखि सुक्ति बे सुक्तियाव किन्तु बिथांमोना रावबो जेबो सुबिदाखौ मोनाखिसै बेनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव दा बिराद मोनसे दुखु बयनिबो गोसोआव मोनसे दुखु दङ आरो बे दुखुखौ सुफुंनायनि दायित्वआ निश्चय बिथांमोननि केडारफोरनि गेजेराव दा दङ आरो बेखायनो अनजलि दैमारि बायदौ आरो लोगोसे प्रदीप ब्रह्म बिथांमोना बेनि थाखायनो हयथ' बेखौ सिन्था खालायदों जे बेफोरखौ जुदि फुरा खालायनांगौब्ला होनबा बिकल्प माबा मोनसे लामा नांसिगोन बिकल्प जुदि लामा नांगौब्ला मोनसे राजनैतिक गोहो थानांगोन राजनैतिक गोहो जायफोरखौ फोथायनानै बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदोंमोन बिथांमोना जिहेतु नासयबाय
फोथाय खेबस' खालामबाय दा ओंखायनो बिथांमोना निजेनो मोनसे गोदान दोलो दानानै बे दोलनि गेजेरजों बिथांमोननि जि अभाब बिथांमोननि जि गोनांथि बिथांमोननि जिनोखि थगायजानाय बेखौ फुरा खालामनो थाखाय बिथांमोना निश्चय नाजागोन जोङो जोंनि दोलोनिफ्राय बिथांमोननि हान्जा गोदान जे हान्जा बे हान्जाखौ जों वेलकाम खालामगोन आरो बिथांमोनखौ मोजाङै खामानि मावलांनो थाखाय जोङो निश्चय बिथांमोनखौ बरायगोन आरोखि खावलायगोन बिपिएफखौथ' बे रोखोमनि खहा खालामनो नाङा जोंनि मोनथिनायाव बिपिएफखौ बे रोखोमनि जोंहा खहा जानो नाङा बेनि गेजेरजों खारन जोङो जोंनि एंगेलजों खामानि मावलांगासिनो दङ मोनसे समाव बिटिसि सुक्ति जादोंमोन बे समाव बिटिसिआव जिर'मोन जेबो गैयामोन बे जिर'निफ्राय हाग्रामा महिलारिया 15 बोसोरनि गेजेरावनो जि रोखोम मोनसे डेभेलपमेन्ट लाबोदों बे डेभेलपमेन्टखौ दिनै रायजोनि रावबो मानसिफ्रा रायजोफ्रा माने बेखौ नंखाय होननानै बुंनो हाया दा बोसोरबा नाथाय बेनि गेजेरावनो बोसोरबा इउपिपिएल रायजो सासन खालामबाय रायजो सासन खालामनायाव बिथांमोनाथ' मोनसेबो सिनाखि होनो नैबे खामानिखौ जों मावदों होननानै बुंनो हायाखै दा गतिके रायजोफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैबाय जे जोंनाव मोननै राजनैतिक दल जाबाय मोननैनि गेजेराव प्रथम जे राजनैतिक दल जादोंमोन बिपिएफ बिथांमोननि जि खामानि मावनाय बिथांमोननि सिन्थाधारा बिथांमोननि नाजानाय बेजों गुबुन मोनसेया फेर फाथिनो हायाखिसै बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै थिग बे रोखोमैनो जोंनि रायजो राजाया निश्चय नायगोन साननानै नायगोन जे दानि गोदान जिनोखि बिकल्प दल बे बिकल्प दला माबायदि खामानि मावगोन बेखौ निश्चय रायजोफ्रा नायगोन आरो ओंखायनो आं बुंदों जे जोंनि बिपिएफनि सायाव बे गोदान दोलोआ बे रोखोमनि जेबो प्रभाब गोग्लैनो हानाय नङा ओमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जोंहा जयेन्ट वार्कार मिट जादों आरो बेयाव जोंनि बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा बिजेपिनि जोंहा आनसलिक भिसिडिसिनि चेयारमेन बिथाङा दिनै गावनि एक्टिभ वार्कारफोरखौ लानानै दिनै आनुষ্ঠাनिक भाबै जोंनि दोलोआव हाबबाय आरो बेजों लोगोसे जोंनि इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथांमोना जयनिं जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंजों इउनाइटलि खामानि मावनो थाखाय बिथांमोना दोलो ओंखारबोदों दा जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रैदों जों बरायदों आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोनखौ लानानै जों बे भैरबकुन्द समस्तिखौ जों उद्धार खालामनायनि खामानि जों मावनो थांगासिनो दं दिनै जोंहा गासै 665 जन दिनै बे जयनिं जादों बिथांमोना दिनै बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों बिथांमोननि बेथ' निश्चित जोङो भैरबकुन्द जिथु समस्ति जोङो उद्धार खालामनो हागोन जोङो बिपिएफ हिसाबै आरो जोङो बेखौ निश्चित आरो जोंजों दिनैनिफ्राय जों आरम्भ खालामबाय जयनिं प्रग्रामखौ आरो गाबोन समफोरबो जोंहा जयनिं जागोन आरो फैगौ 11 थारिखआव जोंहा उदालगुरि नोगोरावनो दिनै उदालगुरि नोगोरनि गासै गावारि बिथांमोना जयनिं जागोन आरो बिदिनो जोंहा प्राइमारि कमिटिफोरावबो जों जयनिं हाबाफारि लागोन जोंनियाथ' बिथांमोना थांनाय 2020आव जितु बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना परिबर्तननि स्ल'गान गायै बिटिआर सुक्तिनि आलम लानानै बिथांमोना जायफोर खोथा होदोंमोन दिनै बिथांमोना बे बिटिआरनि जिथु दफा दिनै बिथांमोना मावफुंजोबनो हायाखिसै आरो बिथांमोना रायजो राजानो जायफोर खोथा बाथ्रा होदोंमोन दिनै बिथांमोना बे खोथा बाथ्रा होनाय मथे दिनै मावनो हायाखिसै आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोननि सायाव दिनै फोथायनाय गैलिया आरो रायजो राजाफ्रा बिनिखायनो दिनै बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयैखायनो दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाखौनो सासनाव फैजानो लुबैदों हाग्रामा महिलारि सारखौनो चिफ महरै मोननो लुबैदों